भिडिअफोरखौ जेसेबां हागौमानि इसेबां मिनि खुसि खालामनो नाजानांगौ आरो एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरनि थाखाय ओमफ्रायहाय आं दायो माने गामियाव दंफैयो आरोना ओमफ्राय दा आंजों दंफायो जोंहा बिररि फंबाय बालांगानि हिन्जाव मोनबोनाय आरोना दा ओमफ्राय बेनाहाय बड' गेमार मोनसे चेनेल नाम खुलिदों नामा होनो बोरै नायना बेनो आरो चेनेल गोदाननि नामा मा नाम बड' गेमार ओमफ्राय 4% माबा 4 साबसक्राइबार मोनबावबाय मानिबाय लां आइखौबो 4 साबसक्राइबार बाप स' जों दायो गामियाव मानि थाखाय फैदों आरोना नोंथांमोना हागौमानि खुसि खालामनानै नोंथांमोनखौ एन्टारटेनमेन्ट खालामनो नाजागोन आरोना 7 भिउ जाबावबाय नै ना मालाबानो गावलायनाय गेम होग्रा जाबावबाय नै बेफोरलाय जाम्बाना सियान जाखो मालानिफ्राय बिदि होग्रा जाखो माने बे गेमजों बे गाव खौथि थाखा खामायबाय आरोना साइसा दा गामियाव फैनायनि मेन रिजोना जाहैबाय जोंना माने जों दिनै गामियाव औवाथ' खावगोन मिथिबाय रायजोफोर ना बोननो थाखाय 7 भिउ आच्छा 1 हावार्सआवनो 7 भिउ जाहैदों माने जों दा गामियाव दंफैयो नालाय जों माने जायनाव खि मोना जों बारियाव औवाथ' खावगोन आरोना दिनै ओमफ्राय मा होनोमोनलाय जोंनाथ' अयभास दंखायो जों मालिक थालिक रावखौबो गिखाया माने जों सोरबा ओइ नुरबा माबे जोंसो नुग्रासो नालाय नंगौ नङाब्रा नालि मोनसो स' दामना नायला भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम गोसो गोथारै गावसिबना हो चलो माथो जाम्बा स्टाइल बादि ओरैनो थाबाय थालायखो बिदि बेखारबाथाय आंहा मा आवसाव फावसाव फाव सौलिया माबा मोनलाबायो दा ओमफ्राय बेराय फंबायनि जोंहा गोबाय देरायाव जों सिखा नागिरफैदों आरोना दा सिखाया जोंहा नागिरनानै मोनाखै सिखा सोंहरनो होननानै कल बुबाय आरोना मानसिया दा नायदोलै नायदो सौखि सिंगाव नायलाबायदो थै आयौ गोदै बेराय खिग्राया हुइस फाग्ला ओइ फंबाय बावनो खिफैदोलै नोङो बाप मा बुस्थु होनदों लेबु गायदोंमोन नोंना मा जाखो थैस आंथ' जायो एनिथिं एभ्रिनि भिडिअ'आव आं लेबु 35टा जानाय रेकर्ड दंब्रा आहा लेबुखौथ' आं गोखैखौ फुरा मोजां जाखायो नालाय गोखैखौ फुरा थाइजौ खाजि माबा खाजि बैग्रि खाजि मोदोमफुल खाजि गामलासे गाहाम थोआबा नंखाया आरोना रायजोफोर देहायासो फिसा जानो हागौ आंना खिन्थु जानायाव आंबो खम नङा ओंखायनोथ' गोरा जोंनि स्ट्रं आरोना जोंनि देहाया फाइनालि जों दा फुरा माने मेन जायगायावनो हाबफैबाय आरोना नैबे औवायाथ' जों गोसोबायदि दानलाजोबनो हायो बाहाय रावबो जेबो दम होग्राबो गैया जेबो बुंनोबो हाया आरोना दे थांफुनो हागोनलाय एसे जानो मोजांनो स्लिमनो जिबौ दारासफोरजों मैया ना गोग्रोमनायाव सासे बारदेर जानोसैमोन आरो औवा सुंसे हाबबोबावदों आये नैबे माथो औवाथब जानाय बायदिथारमोनलै सयथिबो नैबे गान्थि फिसामोन माने औवाथब जानायनि मेन रिजन थायो आरोना रायजोफोर माने औवाथब जे जायगायाव औवाथबा जायो बिनि गान्थिया माने ख्रि फिसा जायो आरोना बेबायदि टाइपनि जायो आरोना दा आंथ' जानायखौ नुवाखै बे जायगायाव नुनाया ओमफ्राय माने गिदिं गिला गुदुंखौ नायदों आरोना आं रायजोफोर गैया जों खावजोबगोन सिखावफ्रानो अयथासार दावराव जानानैलाय मा जानोसै बेलाय फाग्लाफोर बायदि नैबे जाहैबाय माने बिरराय फंबायमोननि औवा आरोना ओमफ्राय हरै जोंनिथिंथ' जों दाखालि नायदोंमोन ओमफ्राय गासिबो दानजोब्बाय सोरबा साराब गोनांफोर माला दानानै दोनखो जोंबो नुवासै आरोना थ' ओमफ्राय एक्सुवेलि बाव नायगासिनो दं आङो नायबाबो नुवा उन्दैफ्रानो दलद थायालाय जोंनि गामिनि उन्दैफ्रा एकदमबारे फाग्ला गोजासै एकदम खावलाजोबो बारि हाबनानै आरो बैयाव माने आंनि बै बारि खनायाव माने आंनि हा दंबावो आरोना बैयावहाय आं गायनाय दंबावो औवा सुवा बेयावबो थांगोन जोङो नोंथांमोननो देखायहैगोन आरोना माने बेहायथ' गैया नै मोनसेबो एफा मोजां औवा बुरखायावनो मोनसेबो गैया आरोना रायजोफोर माने नायबाय आङो नायबाबो मोनसेबो नुवा आरोना बेथ' मा नायदों जेबो मिथिया आङो माखौ नायखो ओरैनो थांखुसिना लागासिनो दं आरोना बेफोर गासिबो माने बिरराय खिग्राजोबमोन आरोना रायजोफोर माने बाव अमा फार्म बानायनो होननानै नाजाबाय ह गैया आरोना माने अमाया साफा कर'नाजों देथारनानै माने फबनानै दोनजाजोबनाय बेनो आरोना रायजोफोर ओमफ्राय बे ओरैनो बारियाव गासिबो खिजोबोमोन आरोना थ' ओमफ्राय आङो नैबिथिं एसे नायबावनो होननानै ओरै फैदोंमोन आरोना माने ओरै साइडआव नुवाखैमोन आरोना रायजोफोर दा सोरनिबा खियाव दा गालादो आयै गैलामोनलै सयथि खियावनो गालाबायमोन आङो एकदमबारे बिराद जालि जाबायमोन आरोना रायजोफोर एकदम सोरबा एकदम दालि गोथां जानानै खिनानै मानसि मोजांफ्रा बेफोरबायदि लामाजों रावबो थाबायाखोनदांलै मानसि गाज्रिफ्रासो थाबायो आयौ दा ओरैनो हाग्रायाव हाबजाया बिराद जारला जखा सुग्राफोरजों दा सुहर जाथोंसैलाय ओरैनो बेसेबांबा गिदिर थाखायो दा आरो माबाफ्रालाय रायलफ्रालाय खुनु बिसास गैया दा औवाफ्राव सायख्लुम लायनानै उन्दुयो मायो बादेराबा गालां फिसा सारगा जाखागोन आरोना रायजोफोर स' जों दा मोनसे मा होनलाय अनसुला फंबाय होननायनि माने बारियाव फैदों आरोना जोङो बिसिनावबो औवा बुरखा दङ माने फुरा ओरै औवा बुरखाजोबखा आरोना जखा सुग्राजों जाखागोनलै नैबावहाय थालाबायोमोन आरोना बोसोर फिस्लायगाफा जागाफा जायोमोन आरोना माने बेयाव थानो हागौ आरोना जों एक्सुवेलि नायनि माने बावथ' गैया जानो हागौ आरोना माने गाहा थाबायगोननो गिनानै माने आंखौ आवगायनो थिनदों आरोना आंबो आवगाया बेखौसो आवगायहोगोन आंबो थ' आवगाय फंबाय नों आवगायनायानो जायोलै जोंना नों आवगायाबा सोर आवगायनो दा नों फुरा आं फैनाय हिसाबै जेनेबा लामा गैयैथ' लामा बानायना होनांगोनब्रा नोङो बा सेलिब्रिटि मानसिखौसो बिदि लामा थाबायबावबाय नों आवसो फाग्लानि जागोनबो दा बोरैबा हानजिलद बासायावनो ब्रे थांदो जाबाय सेलिब्रिटिबाबो बेरेया सिनाया जाहैदों इउटुब चेनेल गैया नोंहा गानानै थांबाय ओमफ्राय उनाव आंहा गाब्र'लांबाय होननाय जाहैसैब्रा बे लास्टआव मिथिया नोङो
आयौ औवा बुरखाजोबखा आरोना रायजोफोर फुरा खावगोन जों खावगोन खुनु खोथा गैया नैबाव बेखौनो औवाथ' मोनामलायखाबायलै नायनि औवा बेफोर सिङाव बोरैबा माबाफ्रा दारासफ्रा खेंखाय थाबा मा जानांगौ अफाय लेवाद हैद जखा सुग्राया फाग्ला गाहा आवलायलांबाय आहा माबालांबाय थैबायलै एम्बु गावबासो मोनसिगौमोनलै र' हारसाफारायाव मालाबा एम्बु गावनायनि ब्लग लाबोसैलाय नोंथांमोननो बुरा बयलारासो एम्बु गावनो दुगा जालाबाय थायो नैबायबो दंना गैया बाव खिथाबावगोन बे उन्दैफोर एफा लांदांआवसो बेथ' उन्दैफ्रा माथो थाख्लायजोबखायो बेफोरखौ सिङाव दं जाहैदों गाव नुलायबायसोनो जखा सुग्राफ्रा बालाबायो आरोना माने बे बिरजयमोननि आरोना गोदो बिरजय बिफा गायनानै दोननायनो नै फंबाय आं मोनसे नुबाय नै बैलाय हनै बै खेंखाया पुरा नायखोबाबो माथो मोनसेबो नुवाब्रा थ' ओमफ्राय बे जायगायावबो गैया आरोना दा हरै जों आदै बालन्दा मोनसिं थांसै आरोना बालन्दा दं सासे नामा बालन्दा माने मानसिया हिनजाव थैजाबाय नालाय ओंखायनो बालन्दा नाम थाबाय आरोना नामा एक्सुलि बालन्दा नङा जों थांनि आरोना है फाग्ला बिसास गैया मैया ओरैनो बारदेर जाखानोसैमोन बारलाया नैबे जों ना सारनानै मोनायाव नाथुर आदार होनानै सारनानै मोनायाव खंग्रा आरोना रायजोफोर नैबे दा अनसुलामोननि बारियाव फैलायबाय जोङो बेयाव नायगोन जोङो मोनबानो दिनै गालांखायालाय जों थाख्लाय लांजोबखागोन खावनो होनबा थायाना आरो जिनिसफ्रालाय जानो खावनो होनबा थामारागोनदांलै थौआथ' नागिरहैनोसो होनमारनांगौदां बाहाय माथा फाग्ला नङा माथो जायगायावनो खगारलांबावबाय स्पेस मलार औवाथ' खावनो फैनाया सिंखौ गिनानै जायो बे गान्थिखौ नों गासिबो दानखालांजोबनांगोन बाहाय खंग्रायाव आं दङ सिन्था खालामना दांग्रायाव नों जा जेबो सिन्था खालामना मानसिखौ नायदो डाइनासर नुखाय बिदि सिङाव हाबैबा गैया मेगना नोंना हान्थुआव मेगन ना माबायाव मेगन जाखो आंनो नुबाय जानायखौनो नों बोरै बेबायदि होननो हाखो दे आयै औवाथ'बानो जाग्लाबजोबनाय हनै सिङाव मारै सिनाय जाखोब्रा बेलाय दिनैलाय खावनायाव मोजां हायोलै बे आइखौबो आं बिराद मोजां मिथिखागौ माने जों गोदो उन्दैनिफ्रायनो सिनि खावनानै ओंखामजों लगायनानै जालायलायग्रामोन नालाय टेबिल सिं हाबै खावनायाव मोजां हायो आरोना रायजोफोर खुनु जानायसो नालाय माने ना बोनगोन नालाय क'क्राझाराव बबेथिं बोननाय जायो जोंबो मिथिया फ्लाइअभारसो थांनाय जायो ना बबेथिंबो मालदांपारासो थांनाय जायो पुरा मोजां हायो बिदिखौ बारि सिं हाबनानै दाननायखौ आरोना आरो फैसा 10 थाखासो होबावदो है लाबोसो होनखायो सुबाबाबो दानजोबगोन होनखायो मिथिया रायजोफोर बाहायनानै फेक जाहैदों बे नों खोथासैब्रा भाइ जिखुनु नों दाननांगौ नालाय दाननांगौ बिराद मोजां आरोना औवाथ'आ थाखागोन थ' ओमफ्राय ओरैजाय माने औवाथ' मालिकनि नङा बै सिदाजोंनो आरोना रायजोफोर ओमफ्राय दा औवाथ' मालिकआ सोर औवा दानदों होनहरदों आरोना ओइ लागायनो ओरै दानलांजोबगोन जोङो दुगा जाहरदों बे बेथा लागायजाबासो थ' मानसिया माने औवाथ'खौ दानखांबाय आरोना माने जायगायावनो फांनै दं फाग्ला हान्थुआव मेगन नालाय नुखाया जा बोबाय बे हनै रायजोफोर औवाथ'खौ बोना गेस गैलाना आरा बाहाय नोंनाव आयै माखौ जायो माखौ लोङो माखौ थायो नंबाय आङो माबा खुरलुला बायबावबाय दसेनो गोदाव सोरावसो बेफोर मानसिया हाब फिखाखौ गारबावबाय ओरै लाबो बायहेरायाव मोजां दानै नैबे सान्दुङावनो दानफै खामानि मावनायाव गस्ला गोसोम गाननो नानोलै बुरबक गस्ला गुफुरफोर गाननांगौ मोजां जायो मिथिबाय दा आयौ हायले बे बोनायाव मोजांनो माने नायदो औवाथ'आ माबायदि साइसआव जायो आरोना रायजोफोर दा औवाथ'आ दंना गैया बे जोंनि लाखिनि सायाव थाबाय आरोना माने जों बाहायजाजों ओंखारबाथ' जों आनलाखि जाफेरलाबाया बिजौखौनो जाखायनानै बायहोजोब्बाय हनै बेनो आरोना औवाथ' जानायाहाय गोलोमलायबाय नामा गोलोमदै फुगान होनांगौ नामा बाहाय दा माबा लोंहोलांसै आं बैनाव मा होनलाय नालागुरियाव मा होनलाय बाथौ बिसिनाव माबा लोंहोलांसै आं मा होनोमोनलाय फान्था लोंहोलांसै आं फान्था लेवारनो है फाग्ला बानायबाय जाम्बा स्टिल बायदि हगार लेवार जाहैदों लेवार गैयालै जाम्बा लेवारथ' जोंखौ गियोसो लाग्रा मोजां बानायखादो दे माने एक्सुवेलि लाग्रा बानायखाबाय आरोना माने मानसिया आखाइनि बिद्दा गोनां नालाय ओंखायनो हिनजाव लाबाबो जेबो मावनानै जानो जेबो राहा लामा गोथै जाया आरोना बे मानसियाहाय थ' दाउ दखान दाउ बिजनेस दं बेनाहाय ओमफ्रायहाय मा होनबावनो जेन'बा आखाइनि बिद्दा दंखायो हिसाबै जेन'बा मावनो दांनो जानो गोरों हिसाबै जेन'बा जाय हिनजावा मोनगोन माने ओरैबायदि लाखिखा जोंहा बेवाइया जा बालांगानि बेवाइ माने ओरैबायदि लाखिखा आरोना पुरहितनि खोथा नङा फंबाय बे आं नोंनि मोजांनि थाखायसो सानदों मिथिबाय दा नोंनि हाबाखौ सोर नांगोन नोंनि हाबायाव जेसेबां मस्ला नांगौ आंनिफ्राय होजोबगोन आरोना आं होजोबगोन बाहाय बेसेबां सवाबिन नांगौ आं होजोबगोन बेसेबां संख्रि नांगौ आं होजोबगोन लाग्राया मोजां बानायखा बारा खोन बावआथ' साव होजागोनबो आरोना नों फंबाय ओंखायनो मोजाङै लाखा आरोना आं नोंनि हाबानि खोथा सानगासिनो नोंनि हाबाया देग्लाय मेसेङावनो जानांगौ आरोना रायजोफोर जेरैखिजाया जागोन नोंनि हाबाया फाइनालि दा मोनसे चेलेन्ज नायनो नायदों आरोना माने औवाथ'खौ जों बहाय थागोन होनदों आरोना जों सानजोंहाय नोंनिबा बहाय थागोन नामा आंनिबा नैबेजों आंनियाव नोंनालाय बहाय नोंना बहाय औ बेजों आरो औ ओमफ्राय नोंना बै गोराया नायनोसै दे सोरनियाव दङ सोर देरहासार जायो आरोना थ' फाइनालि जोंना चेलेन्जआ जानो थांगासिनो दं आरोना दे आंनिखौ दानग्रोबाय बिथाङाहाय औ बेजोंसो दा आंनिखौ दानग्रोबाय नायदो खेबसेनो ब्लाक गयलायदो डाइरेक्ट माइनास बेरिया
आयै आयै इन्थि एमथि आरोना आंनियाहाय थ' आं जेनबाय आरोना बाहायजोंहाय दा बेजों जागोन ना जाया आं मिथिया आरोना बेयावबो आंनाबो एमथि आरोना थ' गावनिखौ दांहोदो नोंनिखौ दांहोदो दानिया नोंनिया जाना जामारा थ' लाखि आनलाखिखौ माने बेयावनो सिनायो आरोना सानैनाबो जायासै आरोना माने नोंना बे होनोखाय नोङो नों बेखौ होनोमोन ए थ' माने बे देरहाबाय आरोना नै बाहायनायाव दंमारो माने मानसिया लाखिमारा आरोना मानसिखौनो लाखि नुगाथारो फाग्ला खोथा देरबावबाय नायदो रायजोबो एकदम माने बेबायदि औवायाव बारा थाया आरोना औवाथ'आ माने बे औवा हाजोनिसो नालाय ओंखायनो आरोना आयै थैजोबसैमोन जों दानफैयाबा नै खुनु मालिक थालिक मिथियालै खावगोन दिनै दानग्लुंजोबगोन जों आरो माने बेनिफ्राय दाननो मोनखाला नालाय रायजोबो माने उन्दैफ्रानो आजां गाजां दानखायो नालाय प्रेव सोरबा जाबावसा खिन्थु जों जानो हाया जों नासो बोनो आरोना लकेल एकदमबारे माने बेबायदि औवायाव एसे खम थायो आरोना रायजोफोर माने बारा थाया बेबायदियाव माने हाजोनिसो नालाय बे ओमफ्राय बै लकेलाव गुदुं फिसा फिसायावनो थुम थायो आरोना मानसियाथ' गोलोमबाय बे दुगैनाथ' दुगैखाया नों बाहाय नङा मिथिखागौ आङो अयभासखानो हा बे खथानिल'खामोन आरोना ओमफ्राय ओरै एसे दंबावो जानो हागौ आरोना रायजोफोर नोंनि खावलायाव थाम्फै बादोंब्ला नै आं दाबो सोबानो हायो नोंखौ मिथिगौ नाथाय सोबावला आं गोलोमनाय हिसाबै आरोना फांसे जोब्बाय आरोना दा रायजोफोर ओमफ्राय फांसे दंबावो आरोना ओमफ्राय मारै दानबावनांगौ जालाहैगासिनो बारि सिङाव हाबनानै बेखौ दाननो हाला नों माखौ जायोब्रा है माने मानसिया ओरै होनो दा माने बाराबो दाननानै लाब गैया आरोना जालागासिनो आंखौ माने मानसिया बाहांबायबो आरोना रायजोफोर बिराद फाला बे जाय गाव गोसोबाथाय गोसो दानग्लुंजोब्बाय गाव गोसो गैयाबासो गोसो गैया बा दानलाबो आरोना रायजोफोर लससो जागोन जालाय जेबो जायाखै दाबो औवाथ'बानो 30थायानो दंना गैया बेखौनो बारा दानलांला जाहैदों आरो बेबो थागोन ना थाया बारा दानलांला जाहैदों बेबायदि खोथा सावरायदों आरो रायजोफोर खम सालु मानु औवा थसे बोनो गेस गैला माखौ जायो नंबाय आङो सानफ्रामबो बेदरै नायै बयलारै मानसियाथ' बेसेबा गिदिरखौ दानखाबाय आं नुनाय जायगायावसो औवा थब गैयालायनो हान्थुआव मेगना औवा थबखौनो सिनायाबा जोंलाय आं टाउननि मानसियासो सिनायबावो नों गामिनि मानसियासो सिनायबावो आरो औवा थबखौ आयौ मालायनिथ' गिदिर गिदिर औवाफोरखौ जाग्ल' होजोबखाबायलै सयथि है फाग्ला खोमोन नांगोन बिराद खोमोन थायो ओरैनोबा सुमु थायो आरोना रायजोफोर औवा थबआवहाय गुदुंफ्रा हं जाजोबखायो नै बिदि टाइपनि आरोना मा जाखो मेगनालाय पावार गाज्रि जाबोखो ना माखो थ' माने दा फाइनालि बिनि माबायाव मा होनोमोनलाय मेगनाव माबा गोलोमदै हाबदों आरोना आं जारिनो नागिरबाय खासे मारि खायगाव पेस बांजो हारिया हनै सुखाय जावाय सुन्दरी मामुआ खालि खासे मारि खायगाव पेस बांजो हारिया हनै सुखाय जावाय सुन्दरी मामुआ खालि खासे मारि खायगाव पेस बांजो हारिया हनै सुखाय जावाय सुन्दरी मामुआ खालि उफ हामबायबो बे फंबाय नायदो माने खेबसे खेनथाम जारिनांगौ आरोना हां खनसेयैनो बिदिबा गायो आरोना साफा नुबाय दा औवाथब लाग्राखौ फेदेरलायबाय आरोना एबाराव अबाय थागोन नायनोसै एबाराव फाइनालि बैयाव थागोन आंना बेरै बै गोरायावहाय बेयावनो थाजोबनांगौ दे आंना नैबाव मोनसे औ बाहाय मोनसेल' एबाराव नोंनाव बाहाय नैबाव गैयालै बेयाव माथो हंलालासो गोमखाबायब्रा बाहाय नोंना बोरैबा हंनायसो खोनाबाय औवाथब गोनां जायगायाथ' मालाबाबो हं होनफेरा नायदो एबार सोरनियाव थागोन आंना नैबाव बाहाय बिलाय बेयावसो आंना औ बैसो बेनो आंहा आन्दायदों माने कनफिउजन जादों आरोना साननाबो जायासै सानैबो फेल जाबाय आरोना रायजोफोर माने बहाय थागोन जोंबो मिथिया आरोना बुंथ'नो हाया बेबा बबे नैबे एकदम थालाथिंसो थाफैनो हागौ बे माने गोजौआव जाख्लायबोनानै माने बिजौखौ सेवहोनानै माने जानाय नालाय ओरै गैखाया दे बाहाय दानाबाबो जासिगोन बे एकदम थालायावसो दंबायखायो बे थ' जायगाखौहाय मोनबाय आरोना नै एकदमबारे बहायबासो फ्राव दङ नालाया आयौ होथेना दोनखायो ओइ दानफुगोन ओरैबा मासे लस थैथारगोनलै सयथि खावनाय एसे बिसारलै खोथा गैया सोल' बाहाय मिथियाय खुनु खोथा गैया जखा सुग्राफोरसो हाबलाखो ना माखो माथो औवा थसे दाननायावनो गोग्गोम मेंबाय नोंलाय आइयै मा मावनानै जागोनलै बाहाय हिनजावजों खारजागोनलाय नों बिदि आखलबा आंखौलाय मोजां मोनखाबाय मिथियाय हिनजावफ्रा ओरैनो बिदि खारो नै बाहाय थ' दायो माने औवाथ' माथुग्रा बानायदों आरोना मानसिया बिद्दा गोनां नालाय जायगायाव फाग्ला बानायो देलाय माथुबायबो नै औवाजोंनो माथुगोन औवाजों दानगोन जाबाय एसेल' दासोदो बारा दासो दा बख'नो हानाय नङा दानखावनांलायगोन जाबाय थ' माइनालि जों माने बेहाय दानखांबाय आरोना थ' जा ओरै खावहैबावनोसैलाय ओरैजाय माने आंथिंथ' खावनाङा जाहैबाय जाम्बाबा नायलाय आयौ बे सान्दुं गोसायावहाय जोंना ना सारग्रा खेलेङा माने बिथिंथ' खावना जाहैबाय बिथिंथ' आंनिनो औवाजोब नालाय ओरै बैथिं आंनि हा दंजोबो आरो ना खिथानि र' थ' फाइनालि जों बालन्दानि औवायाव सफैबाय आरोना माने लामा दंजोबखायो नै औवाथ' खावलाजोबखा माथो एम्बु बारनायफोरखौ बागदावलाग्रा जाखोब्रा बाहाय बिख्लोब्रा जाथारला नामा आयौ औवाथब खावजोबखानायजों साइसआ एकदमबारे माने बिनि औवाथबआसो ओरैबायदि गिदिर जायो आरोना माने लकेल औवा बुरखा होनबा बेसो आरोना रायजोफोर नैबेसो
एकदमबारे बोरैबा गेसाव नालि खैसिं थिखा मोनामखायो आरोना थु जायगाया थासिगोलै मोजांथारलै साफा बानायनानै दावदै खलथा सोरगिदिं सावनानै खुसिया गुदुङा खुसिया दंफैयो बिथिं माने बेहाय नायनांगोन जै बाव मोनसे गान्थियावनो थालाबायो बिदिना जे मोनसे मोनफ्लांबाय थोबाय होननाय साननानै लाजाया आरोना रायजोफोर बे जायगायावहाय माने ओरैबायदि स्मुथ जायगा आरोना बे बिराद गिदिर गिदिर जायो बिनिया आइयै जोलैयानो गैला गोनदांलै दांदुंजोबखाबाय नै थ' फाइनालि बेनो आरोना जोंनि हायाहाय माने ओरैजायबो जोंहा हा दं नालाय बे औवा सुवाया गासिबो जोंनिजोब आरोना बेबो बेयावबो थामाम जायोमोन माने बे जोंनिजोब गोदो जोंनि माबा गायनाय आरोना बिबथैमोन गायलानानै दोननाय नोंथांमोना खिन्थानो साननानै ओमफ्राय फैनायानो जायाना बे जायगायाव औवाथ' दाननो थाखायसो नै दिनै खावनो होननानै फैनाय जाबाय आरोना दा खावनांला जेन'बा लामा दंखाजोबो नालाय ओरै बारि सिनि हाबलांबानो जाबाय आरोना गैयालै जोंनियावबो जायाखै उन्दैफ्रानो खावजोब्बाय मा होनबावनो गाजां गाजां बिराद जारला मोनसेबो थाखाया ओइबा बामिफ्रा इयौ बोराय बोराय सिलाक जालाजोबनायल' थाखागोनदांलै सयथि दानजोब्बाय फाला गथ'फ्रा लोगो मोनफ्लांबा हे औवायावनो खाखोदावनानै दोनजोबोमोनलां औवाथ' मालिकआ बेबो सासे आरोना जोंनाहाय ओरै बे दहाय आं खिथानाय बारिया बिनिनो आरोना रायजोफोर नोंनि बारियावलाय औवाथ' मोनाखै माथो थ' ओमफ्राय माने बै जों जाखिनि बै गाहाय बेयाव दानदोंमोन ओमफ्राय नैबेबो आरोना मालिकआ सासे नैबे थालिर खनायाव नै दंगासिनो मानसिया दहाय बेनो आरोना डाइलग हरनाया औवाथ' दाना लागायजागोनलै होननाया ओरैनावलाय लागायग्रा नायनां एसे मानसिखौ नायदो सेंखेर खय नुखायो मानसिखौ बन हाफासो नुबाय माथो आदै नोंखौ बेनिमोन आरोना बारिया थ' फाइनालि दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आरोना रायजोफोर अनलि जास्ट एन्टारटेनमेन्टनि थाखायल' बाय बाय